Hello and welcome to my YouTube channel. दिनैहाय आं जास्ट बेलासिनि गथ'फोरनो संना होनो थाखाय दिनै जोङो आं आरो नैबे बाजैया दिनैहाय इसिं किचेनाव मानि गथ'फोरनि थाखाय दिनै मेगि संनो नागिरदों ओरैनो जास्ट खिन्थु बे मेगि एवनायाव मानि जेबो जों सिम्पोल लानो हायाखै बेजों लोगोसे जोंहा दा जेबो गैया बेनिखायनो दिनै बाजै आं आरो आब' ज' जानानै दिनैहाय मानि गथ'फोरनो संना होनो थाखाय मेगिखौ जों संनो आखायाव लानाय जाबाय बेनिखायनो जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जुदि नायनानै जुदि मोजां मोनदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालाम शेयार खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो दा दिनैहाय बे बेलासिनि दा मानि बाजै आरो आब'आ दिनैहाय बेखौ मानि प्रिपेयार खालामसिगोन थाग थियारि खालामसिगोन दा बिसिनि संनायखौ जेनेबा नोंथांमोना नायदो माबोरै सङो खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय जोंना मानि बेजों लोगोसे जेबो गाजर गुजर दावदै जेबो जों प्रभाइड खालामनो हायाखै बिनि थाखाय बयनिसिमबो नोंथां नायगिरिमोननिसिम जाहाथे जोङो बेखौ निमाहाखौ बिबाय जाहाथे बेखौ नायनानै गाज्रि मोना बाजैया बेखौहाय माबोरै खालामो प्रिपेयार खालामदो दैखौ एसे होबावनाय जाबाय जाहाथे दै खमबाबो बाराद्रायबाबो संनाया माबा मोजां जाया नालाय बांद्राय गोराद्राय जाबाबो बांद्राय गुरै जाबाबो ओंखायनो जोङो दा माबा होनाय जाबाय दैखौ एसे होनाय जाबाय मस्ला होनानै बानायनानैसै सिम्पोल एकदम जों जा गोसोयै जानो लुगैदों जों सिम्पोलखौनो बेखौनो जों बानायनाय जासिगोन आरो जों बेखौ दा जोंनि उन्दैफ्रा 6 जनसो दं आरो जोङो नालाय मोननैल' होनसै साहा फुदुंनानै लोंनोसै न'आवनो गाइखेरा जोंना बुरजा मोनखायो नालाय बेखौनो जोङो साहा फुदुंनानै लोंनोसै आरोखि जोंना माने जइन्ट फेमिलि नालाय ओंखायनो जोङो एसे मोनानानै केमेराखौ खालामनाय जाबाय आरो बयबो माने जोंना मोनानि 6टा बा 7टायावसो जोङो बांसिन इभिनिंनि साहा लोंनाय ब्रेकफास्ट जानायखौ जोङो बानायनाय जायो नैबे गाइखेर न'नि गाइखेर बे न'नि लकेल मोसौ एकदम जोंहा पियर गाइखेर मोनो गामियाव नै साहाखौ जानोसै दहाय साहा फुदुंखानायमोन दहाय साहा फुदुंखानायसो ओंखायनो मानसिफोर एसे बिराद पियर गाइखेर साहा लोंनायालाय बेनो जोङो अयभास जाबाय आरोखि साहा लोङाबा थांनो हाया ओंखायनो जोंना ओरैनोथ' लाल साहायासो साबसिन होननानै बुङो आरोखि मानोना जोंनि गोदोहाय जोंनि आसामाव ब्रिटिशफ्रा फैनानै जोंनि साहा लोंनाय हुदाखौ फोरोंलांदों आसामाव ओमफ्राय दा माने जोंना बेखौनो दा ब्रिटिशफोर थांखांनायनि उनाव दा जोंहा दा आसामनि मानसिफ्रा साहायाव एकदम गाइखेर होनानै लोंग्रा जाबाय बिसोरथ' ब्रिटिशफ्राथ' बांसिन लाल साहासो फुदुंनानै लोङोमोन आरोखि जोंहा दा उन्दैफ्रा कमप्लेन दा जोंना दा मा जाहैबाय जोंना खालि गोसोखौ खुसि मोननाय माबा खर' सानाय मानाय एसे सायाव गोथाव जानायनि थाखाय टेस्टि जानायनि थाखाय बे कफिखौ होनोसै एसे फुदुंबाथाय नैबे लाथा खालामनांगौ गोथाव जासिगोन एबार जोंहा मानसि बुरजा रानबाबो रानख'नो हाया
राननानै जायाबासो अनलाया फैयो ज'नो आइया लांबासो साव जोङो बयबो बोथिसे मुवाबाबो जोङो न'खरनि मानसिफोरजों राननानै जानाय नांगौ होमबासो जोङो अनलायनाय फैयो आरो बेखायनो जोङो जेब्लाबो फुं मोनायाव जोङो मोनाबिलियाव जोङो जेब्लाबो ज' साहा लोंलायो माबा मोनसे बाजारनिफ्राय जाग्रा मुवा लाबोबा जों साहा लोंनानै जाथारो राननानै जाबाय जाबायना दै लोंबोनाय बिबायदि जादो मोनबाय मोनबाय लादो जाबाय मोनबाय अद्रैयाव लादो दुन्दियाफोरा दासै दुन्दिया गोरलै होनायखौ जि गोथाव आरोना दुन्दिया गोरलैखौ होनो बावनानै उनावसो होनो जादों गोथाव दा दुन्दियाया ना जानायखौ देखाय होनो बावनानै उनावसो होदों दुन्दिया गोरलैखौ गोथाव नामा बाजै नोंहालाय माबायदि मोनदों बाजै बिराद गोथाव स' टेस्टि जाबा बायदि मोनो गेलेबाय थाखो जादो मामा जादो मोनथाय गोथाव ना थावा गोथाव ना थावा गोथाव होनदो गोथाव टेस्टि टेस्टि ओके बाय रश्मि गोथाव ना थावा जोबोद गोथाव मोनदों जानानै खनसे देखायनाय मोसादे मोनथाय मोनथाय मोसादो जोंना बाबुआ मिगि मोनजाबाथाय बुहुद खुसि जायो दसे थानासो लेखा फरायसिगोन एबारसो मिगि मोनजाबा ओरैबायदि खुसि जाखायो दा दे रश्मि मोसादो नोंहाबो मिगि मोनजाबासो गोजोनो गथ'फ्रा बिराद रश्मि गोथाव मोनो जोंना फेमिलिनि गथ'फ्रा बिराद गोथाव मोनखायो मिगि होनबाथाय जै मिगि मोनजाबाय